যতন লামसबो हायनो हाय जोंनि महाराजा बीर बिक्रम मालटा सुजायतिनि बाखाखै हासानि लोगोरंनो जों तिनि हायनो हाय सबाइखे आरो ताम हिंके जे थानाय सालो जों जे बलं फावै गलां खामानि अबतायसा बलंनिफ्राय फायजोबखा सुतो बलंनिखौ हायपनो जे जों कक रिजा कुइलावनो बसर बरुमनो ताबोआवनो जोंथाय किउक्लिया बलं फावैनो परिष्कार खायतनो नाहिनाय तो मेन कक पंखा ताबो बुसखांगो जोंनि 6 तारिखआव महालया जतन साइमानो अजराव जों चिनि तिब्रासा बसंनि चन्ताय एबा खेबा पुरोहित बन तोयने जों आरो पूजा खालायनानै होनो वानसो दङ जोंनि सुजायतिनि बाखाखै अबन बागैनो जों तायसा किसा क्लीन खायना होनो साफ सुथरा खालायना होनो नहर फायजाक तिनि अ जागाव हास्तानि लोगोरंनो हायनो कबगो चिनि सुजायतिनि बाखाखै नरक जदियो चिनि लगे रुइने चुबाचु खालायनानै बा चिनि बुबागारा बसंनि बरनि जे सिमालांनो इगुना हिनै गाहाम खालायना हिनै वानसो गंगे कुजुक सागा ति तलां होनो वानसो गंगे नरगो फायमानो लामसगो हामबाय तै अबनि लगे लगे इनखा तबो मेन कगनखा जे चिनि 2018 गो बीजेपी तै आईपीएफ जुगसरगा फायमानि यागोलो चिनि बुबागारानि मुंनो साकु जुक सागा ति तलां होनो बरबो साइतलाय दङ अबन बागे हायनो हायनो बेले बेले हामबाय हास्ते हाफांनोबो अबन लगेबो तै सुदु असुबायबो इयाखो तबो मेन इनखा चिनि रय्यालिटी फैमिली बा बुबागारा समय सिमालां और जे बलंगुइ तमानि अबनो जदिबो चिनि बरम गोनां डेपुटी सीएम जिसु सारबाय मालायमानि यागोलो बसिजाक जे जतुतुकु पर्यन्त गभर्नमेन्टनि बा हास्तेनि बाखाखै बरनि बुसु फान्थं बरफ साइतगै नायने हिनै अबनो साफ सुथरा खालाय गाहाम जागा तिसे तलांनानै हिनै ताइ अबनि लगो बुसखाङो जे दुर्गा पूजा फाइ दङ 10 दिन रमिनाय जाते और गभर्नमेन्टनि बा हास्ते बेरेनि बाखाखैखे लाइटिं रिना हिनै जों तैयार खायजाक बा जों लेटार सिजा जोंनि बरम गोनां सार जिष्णु देवरमानो यागो बकग रुजाक जतुतुकु पर्यन्त सम्भव चेष्टा खायने बा साइतक नायहिनै इनके अबनि यागोलो जों ताइसा चिनि हास्ते बसंगो कायसा डिपार्टमेन्ट दङ ट्राइबल अफेयार डिपार्टमेन्ट अबंगा चिनि तिब्रासारनि डिपार्टमेन्ट बा चिनि तिब्रासा हामकारे नायकलफां अ बेटेकनि बारजा मानजांगा चिनि सार मेबर कुमार जमतिया बरम गोनां ब कग रुजाक बनो बकग जों साका कग रुखाजे ब और हा रुइनाय तारपरे ओ जे खुतिरंनो ताइसा कतालबाबे तिसानानै हेनै कारण खुतिरं जतो इको उंगि तमायगा फांसन करिका जतो नरमुंगि थामायगा ब बसर बा सनामजा कावबो कुदुंमा बसर यागैनै प्राइमान यागला वाति पान्de मानो तोने अब ताइसा काइसाने जरो इको खाइनै सिनि सारावनो खुति सनामगान बागै ताइपरे बुसखांगो बाउन्डारि वाल र कागै तमाय नानाखा गोसामुंगिने अबनो ताइसा टिक खाइनै इनके ताइपरे अबनो दै रक्तसाइ तमायखा अबनो लेब्रेन खाइना हारो जुना बागैनै सिनि बरं गोनां सार मेबर कुमार जमतिया गसिजाक गसिना हारजाक बिनि साख्रि बुसु जर्दि फान्थं बसु खाइनै चाइतगै नायने हिनै हायना हाय अबन बागैनो सारचंना हायना हाय सिनि सुजायतिनि बाखाखै लामसबो बा हामबाय जानोबो बरंनो अ सामुनो यागो नामन बागै बा चिनि सुजायतिनि बाखाखै जों लिगो साइमा बागैनो बर गसिना हारमान बागै हामबाय हिंगे ताइसा चिनि जत तो खुति रिजाक ताइ मेन इनका चिनि महाराजा बीर बिक्रमनि मांसुं बा सिमालां बिनि कुनु खुति रिजाक या चिनि तो करि अबनो जों ताबो नायनै वानसबै नायगा जे कायसा खुतु रिफानो जाते चिनि तो खाइतो नान बागै अबनोबो चिनि सुजायतिनि बाखाखै जों नाजा ला पाइथाक जरावो जदिबो चिनि जे बुसखां दुर्गा पूजानि जरावो जे लाइटिं रिना हिनै जे जों कायसा सामुं बातां यागो नारगमानि अ नाहारमानि अ सामुंनो जदि बाय मिस्टेक कुनु कारणे चिनि हास्ते हापांबा स्टेट गभर्नमेन्ट चारि मालिया रनान मालिया हेंगाबा चिनि सुजायतिनि बाखाखै फानो जों अबनो 10 दिननि लाइटिं रिउइनाय जोंसा सागाय तोनेना हिनै वानसकजा जे बस बुरुनो और महालया बा दुर्गा पूजा दिनो आन्द्रा गुन्द्रा ngui tongo takleo bahike आन्द्रा गुन्द्रा नुगला नरजोतन फाइनै फिमानो हर साल पुरा साल हर फानो साल हायकेनो जों कुनु गैतोना बागै जों जायतो जतन हामबाय।